रंजानाय गोजोननाय आरो मिनिनाय दङ Yes, you have boyfriends, you have girlfriends, you are into drugs, you are into pornography, but nothing is giving you peace. नोंथाङा मोजां मोननाय सेंग्रा सिख्ला दङ नोंथाङा बे गाज्रि सावगारिफोरखौ नायदों ड्राग्स बाहायदों नाथाय बेफोर गासैबो खालामनायनि उनाव जानो हागौ शान्ति गैया रंजानाय गैया You are crying and crying and crying, saying, Lord, deliver me. नोंथाङा बेबायदि गाबदों आरो गाबनानै बुंदों जानो हागौ फोरबो आंखौ बेबायदि अबस्थानिफ्राय बोखां होननानै Listen to this true story. आरो बे सल'खौ नोंथांमोना खोनासं This boy was a young boy in the Sunday school. बे सेंग्राया बेबायदि सासे उन्दै सानसे स्कुल थांग्रा गथ'मोन I saw him grow. बे सेंग्राखौ आङो देरनाय नुदोंमोन He got involved with wrong friends. बे सेंग्राया गोरोन्थि बेबायदि लोगोफोरजों लोगो जाबाय And he started taking drugs, आरो बियो ड्राग्स बाहायनो हमजेनबाय thinking that the drugs will give him peace and joy. बियो बेबायदि सानदोंमोन जे बे ड्राग्सआ शान्ति होगोन होननानै 2 months ago, मास मोननैनि सिगां I got a call. आङो मोनसे बेबायदि फन कल मोनबाय This boy passed away. बे सेंग्राया थैबाय The father is crying. बिफाया गाबदों Ayo, my only son, gone. आंनि सासेल' बिसोरलाया थैबाय Tonight, बे हरनि समायाव please listen to the Lord speak. बे फोरबोनि बाथ्राखौ खोनासं